Halo लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल आइथुन दैमारि ब्लग्सआव बरायबाय माने दिनै जोंहा दाखालि बैसागोनि जा सिलभार जुबलि जाना थांबायना बेयाव माने खामानि मावनायनि माने दिनै खस्थ' खालामनायनि माने जा पार्टि मोनसे जागोन आरोना लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आं नोंथांमोननो दिन्थिगोन दा माने अमा दानदो ना बोननो नागिरदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर बेयो आवलानि माइ जा समायना जाखादोंना ओमफ्राय लामाथिं थांसै प्लेसा बिनो बालिगामि स्कुल नतुन पानबारि आरो नै माइरं बेबो माइरं आरो बेयाव नै बिलाथि फालौ आरो फाथै माबा माबि बायदिसिना आसार दङ रङालाव लेस्रा पटल खांनाय दालिया फैबाय आरो बिथिं नाम लिस्ट खालामगासिनो नस्त कर दैमारि बिथाङा ओमफ्राय नै बेयाव जेबोआनो गैया संख्रिसो दं ओमफ्राय बे थाव बायदि मैयामोन ओमफ्राय दं आरो मा दालि न' बे दालि नै सोमना दोनदो नै लोगोफोर अमाखौ सावदो $65 जागोन 80 जाबाय 90 जाबाय नै बिथिं सामब्राम जिरदो फालौ देदो बिथिं बिबु साबा खालामगासिनो दाना नारजिजों जानांगौ ना नारजिजों गोथाव जायो ना आरो इथिं दालि रुदो आरो नै बै साइडथिं मा बुङो अमा दानगासिनो दाननाया जायाखै दाबो आराय दांदो बैथिं ना हमनो थांनो नागिरदों नै बै साइडथिं ना हमदो आरो ना जलफोरनि ओमफ्राय बेयाव नाया बेसे देरदो नायहैनि जों सानैजों दालाय दांदो बेखौ लागासिनो फुख्रिखौ नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांदो जाबाय रायजोनि फुख्रि बे मोनसेया ओमफ्राय जोंनि जलफोरनिया बै साइडथिं दङ बै साइडथिं जलफोरनियाव बोदो आरो ना नाखौ आरो बे न'खरनि जायैनो सोरनिबा आंबो मिथिया ओमफ्राय बै साइडथिं गोथैसालिबो दं नायलाय लोगोफोर जोमैया जि मोजां जाना दङ अखा हाबाथ' खानाया मोजां मोनजानाय नङा दिनै पार्टिया लस जागोन आरो नै आरो बे जाबाय जोंनि माने मा बुङो रायजोफोरा बेयाव औवा गायना दोनदों आरो ना गावबा गाव औवा बारि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि फिसाया एसे हाग्रा मिथुखा माने हैलाय गासैबो मिथुखा माने हैलाय सानैसो नुदो जानो हागौ नोंथांमोना नाबोनो हाबगोन मानसिफोरखौ नेलायलायबाय थादो बिसोरो बेलाय बिबो गिदिर गिदिर ना दं मिथुखा बारिब्लाबो समायना समायना ना दं दिनै जों जागोन रायजोफोरा गासैबो बोराय बेंथ गासैबो बैसागोनि हामलायनायखौ बावनानै दिनै बिदाय होगोन बेनो आरो लास्ट बैसागो जोंनि थाखाय दाखालि दा सिलभार जुबलियाव जा खस्थ' खालामबाय बेनि माने खस्थ' खालामनाय जाहोगोन आरो बिसोरखौ नैबे जाबाय जोंनि गोथैसालि आरोना लोगोफोर बिथिं गोथैसालि खाथियावनो फुख्रिया बर' मा बुङो मांखरसालिबो बुङो मांखरसालिखौनो बुंदां न' बेलाय बिबो फुख्रिया हाब माने मिथुखा जाजोबना दं आरो गासिबो जि हाग्रा मासे थांलाय फैलाय खालामनाय जायाना बैलाय माबायाव हाबनांगौ नै जमा जाजोबना दं नायलाय जमा जाजोबना दं ना हमनायालाय दाबो दैयाव हाबाखै न' दैयाव हाबाखै दाबो सेंग्राफोरा दाबो दैयाव हाबनो हायाखै ना गुरनाया माला जाहोगोन थाबैनो गुरनानै जाहोनांसिगौ अखा बोथोरा गाज्रि जागासिनो नै जे लाना फैदो नाबोनो नाबोनो जागायबाय दैया गोथौ न' गोथौथारदां दैया फुख्रिया ना मोनासै बेखिनिखौ मोनबाय बेनिखाय बेखौ लाबोनांगौ जाबाय आरो ना
15 केजि लायबावनांबाय आरो बिथिं बेदर जायो मा बुङो बेखौ नाबो जायो बेदरबो जायो फोरनि न मिरामिस पनिर बानायदो आनैया लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम सरि माने आं भिडिअखौ मोजाङै पुरा कमप्लिटलि शुट खालामजोबनो हायासै माखासे उसुबिदानि थाखाय बेनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।